दिनैनि सोमावसारनाया जाबाय ओरैबायदि मोनसे थासारियाव जोंनि ट्राइबेलफोरखौ लांनो नागिरदों। मैयानि जि आसामनि केबिनेट जि डिसिजनआ जोंखौ गिखांनाय लाबोदों, दिनैनि सानाव जोङो सोमावसारनो गोनां जादों। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि सानाव जोङो सोमावसाराबा, दिनैनि सानाव जोङो जांख्रिखाङाब्ला जोङो माब्ला सोमावसारगोन? 6टा जनजातिनो जुदि एसटि होयोब्ला जोंनि ट्राइबेलफोरनि बर' हारिनि मान मर्यादा रैखाथिया बहा थांगोन, नङा होमबा? आं बेखौनो सानदों, बर' हिसाबै जोङो बर' फरायसा हिसाबै बर' सुबुं हिसाबै गासैखौबो आं खावलायनो सानदों। बेयाव राजनितिकनि भेदाभेद बेयाव गैया, जेबो पलिटिकेल बेयाव पार्पस गैया, सोरबा नों आं साननाय गैया। बेयाव ट्राइबेल हिसाबै जों ओंखारदों, बर' हिसाबै जों ओंखारदों। जे 6टा जनजातिनो जि एसटि होयोब्ला जोंनि मान मर्यादा, जोंनि थामोनथा रैखाथिया माबायदि जाहैगोन बेखौ साननानैनो जोङो सोमावसारदों, नङा होमबा? नोंथांमोनाबो मोनथियो, जोंनि एसटि होनाय लोगो लोगोनो जोंनि माखासे बर' हारिनि जोंनि ट्राइबेलफोरनि माखासे स्थितिया थाहैनाय नङा होमबा? बिथांमोना पलिटिकेल राइट बिथांमोना नागिरगोन, बिथांमोना हानि मोन्थाइ नागिरगोन, बिथांमोना समान मोन्थाइ जोंजों नागिरगोन, बिथांमोना जोंजों समान खारफानो नागिरगोन। जोङो जोंनि हारिखौ बिथांमोना आसाम गभर्नमेन्टआ, स्टेट गभर्नमेन्टआ जोंखौ मा खालामनो नागिरदों? बिनि थाखायनो दिनै एग्जाम होगिरि बिथांमोनाबो एग्जामखौ गारनानै बिथांमोना सोमावसारदों, ओंखारबोदों। आं दिनैनि दिनाव आं खावलायनो लुबैगोन, जोंनि जि बिटिसिनि जि गभर्नमेन्ट दङ, बिथांमोनाबो दिनैनि सानाव मानो खुगासियाखै? मानो बिथांमोना बुङाखै एसटि होयोब्ला मा जायो? बिथांमोना मानो सानाखै? दिनैनि गेजेराव ससियेल मिडिया माखासे सलायगिरि बिथांमोन दङ, लाइमोन बिथांमोन दङ, समाज सिबियारि बिथांमोन दङ, रायजो राजा बिथांमोन दङ। बिथांमोना दिनै साननांगौ, दिनै बिथांमोना फैनांगौ, दिनै बिथांमोना गासैबो फैनायावनो बिग्रायनांगौ आरो 6टा जनजातिनो एसटि होनायखौ माब्लाबा गनायनानै लानो हानाय नङा। बिनि थाखाय बयबो सोमावसारनांगौ। आं बेखौनो खावलायनो सानगोन, दिनै नैबेनि बेलायाव राजनितिखौ लानानै भेदाभाद खालामनो गोनां जेबो खोथा गैया। गोबां माहारियारि आफाद दङ बर'नि गेजेराव, बिथांमोनाबो ओंखारबोनांगोन। गोबां जोंनि गेजेराव मन्थ्रिफोर दङ, एमएलएफोर दङ, एमसिएलएफोर दङ, नङा होमबा? बिथांमोना मोनसे टेबोलाव जनानै, मोनसे जायगायाव जिरायनानै बिथांमोना दिनैनि गेजेराव जों रायज्लायनांगौ, दिनैनि गेजेराव बिथांमोना डिसिजन लानांगौ। मानो होननानै बुङोब्ला बर' हारिनि गेजेराव बेबायदि जुदि अलखदखौ जुदि लाबोयोब्ला, एसटिखौ जुदि जोंनि गेजेराव जुदि होयोब्ला जोंनि मर्यादा, मान मर्यादा रैखाथिया बहा थांगोन? स' आं बेनिखायनो आं खावलायगोन, जायफोर बिथांमोना मन्त्रि एमएलए, जोंनिफ्राय जि केबिनेट मन्त्रि बिथांमोन दङ, जायफोर बिथांमोना जेनेबा हमनानै ला एमएलए बिथांमोन दङ, एमसिएलए बिथांमोन दङ, बिथांमोनखौ आं फरायसा हिसाबै, बर' सुबुं हिसाबै आं खावलायनो लुबैगोन, बिथांमोनाबो मोनसे दाइसआव जिरायनानै, मोनसे टेबोलाव जिरायनानै दिनैनि सानाव खौसेथिनि बेन्दोङाव आगान सुरनानै सोमावसारनांगौ आरो एसटिखौ खुनु पर्यायाव जानो होनो नाङा। 6टा जनजातिखौ बिनि बेरेखायै समानै बयबो गसंनांगौ। आं बेखौनो खावलायगोन। बे सोमावसारनाया ओरैबायदि, मैयानि जि दिनाव जि केबिनेटआ मैयानि दिनाव जि एप्रुभ खालामनायनि उनाव हाउसआव सावरायगोन, हाउसआव सावरायनायनि उनाव बिथांमोना होम मिनिस्टार अमित शाह बिथांनिसिम बिथांमोना दैथायहरगोन। अल्टारनेटिभ वे बिथांमोननि प्लान एन्ड पलिसिया, स्टेट गभर्नमेन्टनि प्लान एन्ड पलिसिया बिथांमोननो 6टा जनजातिनो एसटि होनायनि बिथांमोनखौ जोङो मोनथिदों। स' बिनिखायनो बे सोमावसारनाया दिनैनि सोमावसारनायल' नङा। मानो होननानै बुङोब्ला बर' हारिया सोमावसारै मोनथाम एकड़ जाबाय, बिएसि जाबाय, बिटिसि जाबाय, बिटिआर जाबाय, नङा होमबा? दिनैनि बेलायाव फैयै दिनै आसाम गभर्नमेन्टआ, स्टेट गभर्नमेन्टआ मा नोजोरजों नायनानै जोंनि बे ट्राइबेल माहारिनि गेजेराव, ट्राइबेल सुबुंनि गेजेराव बिथांमोना एसटि मर्यादा जि 6 जनजातिनो होनानै जोंनि ट्राइबेलफोरखौ, जोंनि बर'फोरखौ नेवसिनो नागिरदों, गादबनो नागिरदों। दा बिनि थाखायनो सोमावसारनाया फरायसा हिसाबै जों लांबाय थागोन आरो आं बयखौबो आं खावलायगोन, सोमावसारनाया दिनैल' नङा, दिनैनि साना उन्दुनायनिल' नङा, दिनैनि साना जिरायनायनि नङा, खौसेथि थानानै ससियेल मिडियायावनो जा बयबो ओंखारबोनानै सोमावसारनायनि सान, आं बेखौनो आं खावलायनो सानगोन।